मा जाखो चेन गोलाव चेन गोलाव माबानाया जायालै सिन्था खालामनाङा धेमाजियाव खालामनानै गावनो जागोनलै चेनल'खौ आं मिथिखादोंमोन दाख्लैनो ओइ एसेल' बोनाल' हरगोन ब्रा बेखौ जेबो खालामाना मिलाय नुवाखै नै मुलायखा थाव सोलायबावसै बेयाव देखायोना देखाया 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 बेलेग बायदि ओरै गाद गाद देखायाना सोना लांखानाय मोजां जागोन बेयाव खमबो खोमालै थावनि दामा एसे खम अखायानो गारला माथो अखायानो हागासिनो दं मा खालामदों नोंसोरलाय? माबा मानसिखौ मायाव मोनगोन दा? जों रानाघाट ब्रिज बारनानै दङ दा। मा बारना दं? रानाघाट ब्रिज। रानाघाट ब्रिज। बेनिफ्राय खै किल'मिटार जाबावो? बेनिफ्राय रयिंसिम 90 किल'मिटार दं। 90 किल'मिटार। आराय घन्टासोल' मोनहैगोन ना? आराय घन्टा लागोन आं। माबायदि मोनदों? मोजाङानो मोनदों। मोजाङानो मोनदों। नाइस भिउ। एक्सट्रा दाब्रायबोदों दहाय। बा जों गावसोरसो दाब्रायबोदों जों नोंसोरखौ नुवासै। जों दखानाव दंमोन। दखान थांबा? दखानाव दंमोन जों दखानावसो नेगासिनो दंमोन इसोरखौ फैदो। इसोरखौ नेगासिनो दंमोन जों। सिउ होलांबायलाय ओमफ्राय नियमल' होनो।
दिनैनि ब्लगाव बारा जेबो देखायनो हानाय नंला गोजांनानै अबस्था गैला दा जोङो रयिंआव रुम थाहैगोन इनिफ्राय थांनानै दा 3थासो जाखाबायानो इनिफ्राय आरो 1.5 घन्टासो लाबावगोन रयिंसिम ओमफ्राय रयिंआव जों दिनै रुम लाना थासिगोन ओमफ्राय रयिंनिफ्राय गाबोन फुङाव जोङो 5टा 6टासोआव जों सिखारनानै जोङो स्न'फलखौ नायगोन जोङो फुङावनो थांनानै ओमफ्राय गाबोनसो गिदिंनानै फारसेनिफ्राय जों जेसेखिनि हायो जों भिडिअ बानायलांनो नाजागोन आरो दिनै फैनायाबो एसे लेट जाबाय बिराद हाखु दाखु हेलौ गाबोनसो मोजां भिडिअ नुगोन दिनैना एसे जानला मानलासो जागोन ओमफ्राय दा जों रयिं थांगोन रयिंनियाव माखासे जायगा देखायगोन जोङो माबायदि ओमफ्राय रुम मोनगोन ना मोनला मिथिया